Hello friends, welcome back to my channel Vaidimiya Abir. नैबे समाव आङो नोंथांमोननि सेराव गुबुन मोनसे भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे नायलाङो। बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ नैबे समाव खावलायनाय जाबाय। दा नैबे समाव आङो मदन कामदेव होननाय मोनसे टेम्पोलाव थांनो नागिरदों, मन्दिराव। नोंथांमोना आसा खालामो आंनि बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे नायलांबाय थायो। बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ नैबे समाव खावलायनाय जाबाय। बे मदन कामदेवआ माबायदि बेखौ आं नोंथांमोननो दिनै आबुङै दिन्थिलांनो सेस्था खालामगोन। नायलांबाय थादो बिदिबा नोंथांमोना। आङो नैबे समाव मदन कामदेव होननाय मन्दिराव मोनफैबाय। दा आङो दान्दिसे समनि उनाव एसे मन्दिरसिम हाबफैगोन। नोंथांमोना नायलांबाय था, आं देखायलांगासिनो नोंथांमोननो। मदन कामदेव बे मन्दिराव आङो दिनै फार्स्ट टाइम फैदों। आइथिंनि बेयाव दोनबाय। दा हान्थिलांनोसै, नायलांबाय था नोंथांमोना। ओरै जायो मन्दिरा, बेसेबांबा गोजान। दा थाबायलांबाय थानोसै आङो। पाहार सायावसो दङ नैबे मदन कामदेव मन्दिरा। दा आङो गाखोलांगासिनो नै। सिगुन दंफांआ बिराद गिदिर गिदिर दङ। नै दा आङो थांगासिनो दङ। बा बिराद गोजौ, नै बिथिं पाहारानो गोजा। आरो नै बिथिंबो हाग्राबारि गोजा। नै बेवहाय बिल्डिं मोनसे दङ। नायहर नोंथांमोना नै सिरिखौ, बेसेबांबा गोजाननिफ्रायनो दङ बे सिरिया। नैबेनो मन्दिरा। मानसिफोर दंफैयो, नै बिथिंबो खुलुमगासिनो दङ। बेनो जाहैबाय मदन कामदेव मन्दिर। मेन मन्दिरा नैबेनो। बेवहाय गासै मोनथाम मन्दिर दङ। बे मोनथाम मन्दिरफोरनि गेजेराव मोनथामावबो साखि जलायनांगौ। गोबां गिदिर गिदिर अन्थाइफोर दङ। नैबेनो, आङो दा बावैसो बेयावहाय खुलुमखांबाय मन्दिरा। आरो आं ओरैजाय देखायलांनो नोंथांमोननो। गासैबो अन्थायानो गोजा, अन्थाइनि मुसुखा दाननाय गोजा। नाय नोंथांमोना बेसेबांबा दङ बेयावहाय। गोबां मानसिफोर फैयो बेयावहाय। बेसेबांबा गिदिर गिदिर अन्थाइ। मन्दिरा नैबे मोनसे, आरो ओरै नैबे मोनसे, आरो मेनआ जाहैबाय नैबे। नै मन्दिरा बेनो। आरो ओरैजायनि गोबां मानसि दङ। दा ओंखारलांनोसै आङो। नै बिथिं आरो मा दङ आङो देखायनो सेस्था खालामनि नोंथांमोननो। बिराद थान्दा निजोम जायगाया, फुरा पाहार गोजौआव दङ नालाय। दंफां लाइफां हाग्रा बंग्रा दंसोयो। जोबोद निजोम मोजांथार।
उफाय गैया बिराद गरम मोननानै आङो जेकेटखौ खुनानै लानो गोनां जाबाय। नाय नोंथांमोना नै फुरा दंफां लाइफाङानो गोजा गासैबो नै बिराद हाग्राबारि आरो आं हरै थांनानै एसे देखायनो सेस्था खालामबावनि बिराद गुवार जायगाया गुवारथार जायगाया बिफां लाइफां सारि सारिथार नै जि खोलो खोलो बार बारदों। आं एसे आवगायलांबावनि नै बिथिं सिजौ बा बिराद गुवार जायगाया नै आं एसे हान्थिलांथारनि मा दङ बिथिंजाय जेबोथ' गैया जानांगौ अन्थाइ गोजायानो जागोन आरो बेबायदि नै बिराद दङ अन्थाइफोर आरो बिथिं थाङै थाङै बै गाहायथिं ओंखारहैनो हागोन बायदि मोनदों आङो लामा दङ बिथिंजाय नाथाय आङो बिथिं थांनो हानाय नङा मानो होननानै बुङोबा बाइकआ हरैसो थाबोबाय आंनिया आरो नै नाय नोंथांमोना ओरैजाय बेसेबांबा गोजौ गोजौ पाहार हनै नै आरोबाव सिजौ दंफाङा बेसेबांबा गिदिर अन्थायानो गोजा गासैबो बा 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 मोजां नांदों जायगाखौ। बै गाहायाव आरो एसे पार्क बायदि खालामनानै होदों बेयावहाय दा आङो थांगासिनो बिराद सान्दुं गोसा लोगोफोर नै बिराद ब्रां ब्रां दुंखादों सान्दुङा बिराद मुसुखा दाननाय दङ नै अन्थाइआनो गोजा गासैबो। नै बे लामाजोंनो फैदोंमोन आङो दहायो बिथिंजाय गैलिया लामा बेखिनियानो लामाया नैबे साइडथिंजाय आरो मा दङ आङो एसे देखायलांनो नाजानि नोंथांमोननो जि निजोम मोजांखा जायगाया इन्टारेस्ट नांदों फैनानै बेयावहाय नोंथांमोनाबो बेरायफैनो हागोन बे जायगायाव नै ओरै हाग्राबारि गोजा आरो बारा जि खोलो खोलो मोजां बारबाय थादों बिथिं लामा दङ नैथिंबो ओंखारलांनो हायो। दहाय जे बुंदोंमोन आं नोंथांमोननो जे आंखौ बाइकखौ बैखिनियाव लाखिनो होदों होननानै नैबेनो हरिया गाखोबोनो हायो बिथिंजाय नै लोगोफोर नोंथांमोना जुदि नैबे मदन कामदेव मन्दिराव जुदि फैनो लुगैदोंबा नोंथांमोना बायहाथा सारियालि गुवाहाटि बायहाथा सारियालि बे सारियालिसिम नोंथांमोना फैग्रोनांगोन। बेनि उनाव बे बायहाथा सारियालिनिफ्राय एसे सानजाथिं दावखोनानै बेनिफ्राय खोला साइडथिंजाय मोनसे गेट दङ बेजोंनो मथा मथि 2.5 किल'मिटारसो नोंथांमोना हाबबोनांगोन सिंथिंजाय बिनि उनावहाय नैबे मन्दिरखौ मोनफैयो नै बिथिंबो गेट दङ बिथिंबो हाबनो हागोन नोंथांमोना आरो हरैजाय लामा दङ बिथिंबो नोंथांमोना ओरै गिदिंनानै नैथिं फैनो हागोन आरो बैखिनियावनो दङ मन्दिरा। दा आङो न' फारसे आङो हान्थिलांफिनोसै नै बेयावहाय फैनानै मन्दिराव फैनानै खुलुमखांबाय दा न' फारसे आङो हान्थिलांफिनोसै आरो गाहायाव मोननैसो भिउ दंबावो बेखौ आं नोंथांमोननो देखायलांगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। जोबोद समायना भिउ नै लोगोफोर आरो नैबेयाव स्ट्रिट लाइटबो दङ बरिया नुयो खोमा हरनि समावहाय नै मन्दिराव थांनाय लामाखौ आङो ओरैजाय एसे थांबावनि मा दङ मा गैया आं देखायलांनो सेस्था खालामनि नोंथांमोननो बिथिं लामा दङ एकदम बिराद मोजां निजोमथार जायगाया थाबाय थानो लुगैलायदों आङो बे जायगायावहाय बिराद मोजां नै गोजौ आरामसे गाखोलांनाय न' दङ बेयावहाय आरो ओरैजायबो गेट मोनसे दङ मा दङ ओरैजायलाय एसे हाबनानै नायनि आङो बिथिंबो नैबेखिनियाव न' दङ
गेस्ट हाउस जानो हागौ जायफोर आलासिफोर फैयो बिथांमोनखौ नैबे जायगायावनो दोनोबो जानांगौ दा आङो हान्थिलांफिननोसै स' लोगोफोर आं नोंथांमोननि सेराव मदन कामदेबनि जायगानि सोमोन्दै आं नोंथांमोननो नैबे समाव आबुङै आङो दिन्थिलांबाय स' दिनैनि भिडिअखौ आङो नैबेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय बाय बाय लोगोफोर